नै बिथांमोना दा YouTube मा होनदों आपडेट खालामगासिनो मोजां नुदोंथ' बेजों हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बानायनाय थाबाय जोङो दायो नै सिमेन्ट सापरियाव फैदों आरो ना शपिं बानायनो फैदों गस्ला माबा माबि बायनो फैदों लोगोफोर दं आरो ना बायगासिनो दङ मा बायदों मा बाया देखायगोन आं नोंसोरनो नोंथांमोना ओमफ्राय बिसोर लागासिनो दं आरो ना आंथ' माने आंनाथ' दंखाजोबो ओमफ्राय मा लानो जादों आरो ना ओमफ्राय लोगोफोर लिंहरनायखाय आङो माने दसे ओरैनो इसोरनि बायनायावनो नायख'लाबायबाय आरो ना मा बायदों मा बाया नुगोन दा स' गाइस नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आङो देखायनोसै दानिया नैबे ओमफ्राय जि गोदान गोदान लंपेन्ट गस्ला लाबोबाय ओमफ्राय जोंहा आरो फसन जानायखौ मोनाखै किन्तु इ कालारा मोजाङानो मोजां किन्तु टी-शार्ट डिब्रुगड़आव थांसिगोन नैबे बिथांजोआ ओंखायनो माने किन्तु नोंनो माबासो नांगौ फर्मेल लंपेन्ट नागिरगासिनो माने सार्टफोराथ' दंखायो बिदिसो गानथ'नांगोन नोंसिना फर्मेल इउनिफर्म होथ'वा जाहैदों साननैसोनि उनावसो होगोन जाहैदों नैखौ पसन जादोंमोननो नैबे टी-शार्टखौ पसन जादोंमोननो ओमफ्राय बेलेगाव लाबाय जाहैदों नैबे बिथांनि दखानाव लादो आरो ना सिनायो जोंनि फिसानिनो बारा गोबाव जाबाय एके बोसोराव दखान खोला 2 বছৰ হৈ গ'ল ন 2 বছৰ হৈ গ'ল 2 বছৰ जाबाय ना आंनियाव हाबफेरानो माने दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों गारु केटा इमान दुनिया हे गान्दुक लांखानोसै आं फिस्टाइल जि मोजां खानो लांखानोसै खोमा आं मोनसे लेबु लेबुथार नेक्स्टआबो दं नै वाव टसक नामा नै टसक गान्दु बेफोरखौ जि मोजां नुदों कालारफोरखौ गाननायफोरा जोंना गाइसफोरा नै आरो सान्द्रिकायाबो नै मोनसे लासिगोन माने इखो मा जाखोनो बिराद समायखागोन नों जायो माबा बिदों किमान কৈছিলে 650 मिलाबि आरो नै मा होनदों नै बखिदो मालाय इदि जायोनो हिन्जावसाफोरा लंपेन्ट गस्ला बायनायाव इदि प्रब्लेम जायो माने एसे माबानांगौ जायो मिलायनांगौ जायो काटा काटि ट्राय रोंदों मालाय जि मोजां खानाय आयु नैबे नैखौनो लांसै नामाथाय आंहा नैखौ मोजां नुदों आङो खिन्थु नैखौ लं फ्रक नैखौ मोजांथार नुदों खिन्थु बेखौ सिङाव गानो आयु रोजालाय माथो मोजांथार जागोन बेयो सिङाव गाननो थाखाय बेबि नोङो इखौ लादो नै इखौ मोजांथार नुगोन नों नैबे 280 नो ओमफ्राय माने एसे मिलायना मोनगोन आरो ना ओमफ्राय नैबिदिखौनो माने एसे बिसालफोराव एसे बारा लाबावोसो नैबिदिखौथ' बिराद लाखागोन माने 280 बिदिखौ मानो समाया जोङो नोंथ' सबखौबो समायखायो गैया आयना गैया बबे कालारखौ जि होनदों कालारखौ बिराद मोजां हामगोन बायो किन्तु फिटिं जानानै बिराद समायगोन मानसिखौ बेसे मोजां नुगोन गैया माथो आंहालाय गुफुर वाइट पेनानो गैया आंना लाखादों होमबा White jeans. जिया बारा मोजां White jeans होबो बारा मोजां नङा नोंना मोजां नुदोंमोन ना आं मिथिला एदो लइलो आको लादु मिनि बेस्ट जाबाय আপুনি ভালকে কৈ দিব ইয়াৰ বহুত সাবস্ক্রাইবার আছে 20k মান হ'ব আৰু ইয়াৰ সেইকাৰণে আমাক অলপ नै मालिका माने मिलाय हरदों आरो ना माने मिलाय दिसे आरो न दाम बेसि लुआ नाय बेसेरा
আপোনাৰ তাত আহি ahi থাকিম নহয় আমি थांसै माने इखौ पसन्द जादोंमोननो सानद्रिकाया ओमफ्राय उनाव लासिगोन आरो फैसा प्रब्लेम मानि प्रब्लेम जाम दे बाय बाय फोरे मोजांथार मोनदों आङो सेलखि जि मोजां जागोन आरोना नों मा मबाइल होआखै नैयाव सिंगेल दखानाव फैलायबाय बिसोरो लानोसै इफोरखौ लानोसै साबिखौनो बावबोनानै आं गैया ओरैनो दासो लायनो खारलांदो थाथोंसैहाय इयावनो जालायो ओमफ्राय गिनानै लायनो खारफिनबाय सोरबा गों सालायना लांबा मा जानांगौ ना लोगोफोर नैयाव फैलायबाय जोङो इयाव फैलायबाय बिराद दखान जाबायलै जोंना सिमेन्ट सापरियावबो नायदो लोगोफोर बैयो बर'नि दखान दख'ना सख'ना मोनो आरोना दख'ना सख'ना मोनो इयाव दैलिक बाजार आरोना दैलिक बाजार जायो जोंनिया ओमफ्राय नैखिजाय दखान दैलिक बाजार जिरायो आरो बेखिजाय गस्ला लंपेन्ट गासिबो मोनजोबबाय नैखिजाय दा नुगोन र' लोगोफोर वाव ओइ इदि समायसोदोंमोन नोंखौ iya आंनो हामा नोंनो हामगोन आंनो हामा एना टु सम नम्बर आथिङा गोलाव गोलाव गानाया नायना नायलाय आं समायगोना समायगोनै नै इदि सेन्देला बुरिफोरनि मा जादों बुरिफोरा सबबो गानजोब्बाय सेन्देल इदिखौ ना सबनि बाथ्रायाव नुगोन सबबो गानजोब्बाय जायो इदि बुरिफोरा इदि सेन्देलखौ मोजांबो समायदो आथिं गुफुरजों ओइ दहायनि कालारा नोंनि लंपेन्टजोंनो एखेमोन माथो नों दांबाय थानाया केकरे काक्रा गाबगोन बारा 500 ल' होना फैगौ लंपेन्ट खारदों ओमफ्राय स्लिट जादोंना थ' आं स्कुटि सालायखानोसै सिनायखानाय गानना खानफा थ'दो लाना खानोसै आं स्कुटिजों बिराद मोजांमोन खिन्थु ओमफ्राय बिराद कालार लेथ्रा नाङो आरोना मैला नांसोयो बिराद पसन्द जादोंमोन आङो नै मैला नांसोयो आरोना बुलायलायबाय थाल थाबनो ओइ दाख्लै जख' बिलियाव इखौ गानलांनांगौमोन खम मैला नांगौमोन इयो जि थाब थाबनो मैला नाङोहाय इदि गुफुरा नै बे हावाइफोरखौसो जरासे लांलाबायनांसिगोन नाहाय आंनो गुमैनिफ्रायनो जरासे जरासे मोनबाय थाखायो ग्रोब ग्रोबनो ग्रोब ग्रोब जरासे जरासे मोनबाय थायो होनदों गुमैनिफ्राय दे गिबोबालाय लागोन आरो गानगोन अ लागोन महात्मा गान्धी गानानो मोनिफोराव बेसे नों सेन्देल गैथाराबा गाना नामा इखौ सोआ नामा होमबालाय माथो नै इखौ गिबो माने हेन्देलखौनो लाबोफाखा हेन्देल आया थाफाथोना गानगोनसो गाननासो नायगोन हेन्देलखौनो ओइ बिराद समायखायो इदिया हौवाफोरनियासो समायखायो हौवासाफोरनियासो समायखायो आंखौ नायदो नोङो आंखौ समायबावबाय मोनसे लाना खारदो ओइ इखौ सोफै जल्दि सान्द्रि आंहा नै आखाइया जालानैसो बिराद गोबाव लासै नामा लागोन ना लाया समायबाय जानो समायबाय बिराद हेभिमोन खिन्थु नै एसे नै हेभि एसे आखाइ दुलुनदों मोजांमोन खिन्थु दे बिराद मोजांमोन बुस्थुआ आंहा जेबो लाथ'ला आरोना आंहा दंखाजोबो गासिबो लंपेन्ट गस्ला गासिबो दंखाजोबो आंना इमान दाम केले 700 बिदि दं नाय 700 लो ये पाइकोने 700 आपने बहुत बेसी कोले न डाइरेक्टली कम देबो पैसा ना जोंना माबायदि होनखायो प्राइसफोरा 500 दिबो ना डाइरेक्ट 500 অলপ কমাই দিয়ক দাদা আপুনি বেছি বেছি কৈ আছে লাবাই নি লাবাই দে पे खालामना होदो पे खालामसिगोन नै बिथांजोआ मालाय ओमफ्राय थांसै दसेनि उनाव ओमफ्राय आंहाबो माबा लांफानांगोहाय दाना लांफानांगौ माबानो बाजारा जोंना दैया बानपानि
स्पर्ट्सनि है बेखौ आं बारा मोजां नोंसोरनो गानबाय थायो माथो नैबे कालारखौ बिराद मोजां नुदों जों जानिया माइनाव आइया नायफैलायबाय नों मेगना साजोबो आंना सोंना नायब्रा बेनाव गैयानोलै थ' माबायावसो बिसालावसो मोनहैदों मालिक मालिक आयौ लेखां फसन जाखाबाय आरो स्ट्रिट फुडल' लेवाबो जानायखौ मोजां थारदों माने स्पुन गोनां नामा स्पुन गोनां बायदि मोनदों जाखाथारा माने स्पुनावबो स्पुन गोनांबावलाय मोजां थारदों नै बिदि माने जिन्स पेन्टजों नैबे सार्टजों गाननो हागोन आरो ना जोङो दायो नैबे रेस्टुरेन्टआव हाबफैबाय लोगोफोर बिग बस हटेलाव रेस्टुरेन्टआव आरो ना नैबे नायदो लोगोफोर I love Simen chapori थान्दा ओंखारदोंलै दासो ना खर' ओरै बुबाव स्ट्रबेरी शेक मोननै लाबाय ओमफ्राय पाइनएप्पल मोनसे लाबाय चिकेन चाउमिन ओमफ्राय माखौ दिलाय जाथ'नाय जाया ग्रुपाव जाबाथाय इन्टारेस्ट जायो स्टिम मम'खौनो जाबाय मम' गैयानो माखौ जानो ओमफ्राय नोङो नोंसोरनिखौ होग्रोदो आं नायग्रोनोसै सौफैजोब्बाय नै जोंना आइटेमा बेयो आंनि बे रेबिनि ओमफ्राय इयो सानजिकानि इना माबामोन नामा ना पाइनएप्पल इना पाइनएप्पल ओमफ्राय जोंना स्ट्रबेरी शेक स्ट्रबेरी आं बिराद मोजां मोनो गाइस नै नायदो जोंनि आइटेमफोरखौ रेबगानि आंनि टिसु पेपारा नै जानोसै जों जाना वाव बिफाया लिंहरबाय बिसोरा बिफाया लिंहरबाय आंबो थांनांसिगोन मोनाबाय थाब जाना दिनै दासो बिराद मोजां दै दाखिना माबा होदोंमोन दिनै क्लास होदों आं बेदरखौ जाग्रोखानोसै Where is Tupa, bro? आं थुप्रा बिमाखौ मोनथिया आं थांफेर सिथिंसो थायोलै आंना गोसोबनो मोना स्ट्र'आ बायबाय थाखायो दिनै जेबो खालामा स्ट्र'खौ फुरा इलुजन जागासिनो दायो इलुजन जागासिनो नोङो हेलुसिनेसन आंबो फांथे दोनखादों र'जोन्थिखौ फांथेनाय नुखायोहाय जायाखै नामा गुदुंसो संहरदों बेखौ लोंग्रोथारनो लुबैयो आं नङाबा थाब आंसो थांनांगौ ओमफ्राय आंनासो जाखालाङो होमा बेसरायो माबा होदोंमोन बार्गार ओमफ्राय कारेन्ट गैयानो इनभाइटाराबो जायाखै चावमिन दंना गैया एवखानाय जाखांजोब्बाय लोगोफोरा जाखांना गुरखावलायबाय आं बुङाखै दे फाइनालि जोङो दायो जाखांबाय गाइस सब स्लिम स्लाम लोंखांबाय जाखांबायबो आरोना बेदरा होखायाबो बुरिबाय आं बेसेबां दोनथ'नाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ उनाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय